जतनो हामबाय MFK ni अंगै जों दिनै kaisa nangkung mani bagai narano maringka press meet khanani bagai जों पुना ककबरक बाय सायफायनाय आबनि जागुनो जों बांला बाय दिनै कक सावान पुलेनो जे फाइमानदा फाइनेसिनि प्रेस नेगै फाइनेराव टिभि चेनेल नेगै फाइनेराव जतनो MFK नेगै खा गाहामथाय लामसगो आरो तो कक तुमा निनि हानि चिनि खरां स्रां जाति कक त्रिपुरा जतन तो सिनलायजाक मनबो जतन हामबाय तेबो हामबाय मारिबो जों माहाके जरा केसा बिसिङो रिं माने हानो माखसा जागा सिनि यांगै क्या कष्ट मा खाले जाका मागुरि लायखा तफानो फाइ सबाय क्या मन बाय तेव पाइथले हामबाय चिनि तिनि कक गथमांखा बसकांगो 1434 तिप्रा इरा एबा त्रिं 1434 तिप्रा एरा एबा त्रिं हास्ते गोनांगै हहम ददम खालाय पलायनाय बागै जतन लुवा जोंहा फैलाय दङ फेत्ता खालायनि सिमिखाय जों MFK फैसा गुबुन यात्रि जों सेनानि बखाक थां दङ MFK अ सामुनो यागो रम्मानि MFK आसायमानि बिसियोनो जों अत्रिं सेलिब्रेशन बो खायनानि जों 2004 MFK आसायखा आ बिसिनि सिमिनो जों अबसिनि कैसा इयारलि कैलेंडर चिरा खेवका जेहेतु अमचिनि लाइफुङा बाय ग्रुप जागोन तिफ्रा बिसि कथा कै जै 2004 नि सिमि कन्टिन्यू थाकलाया सेमा जरा that is 1433 तिप्रा इरा त्रिं बिसिता जों खालाया दालाय खेवान मा सिंसा हहम ददम खातों खाजानाय बिसिंति जों खालाया अब याफांनि सिमि सेमा जरा खायना थांतनि जों गोजाराव गोबांमा गोबां बिरिमान कथमान कक साइकुल पाया कासुजामाबो दंखा सेजाजामाबो दंखा कया कक साजामाबो दंखा कक मा सालायखा फेबा ताबुक जों नायनायखा आ केबें नायरक त्रुक त्रुक बरक उसुलुय थांबाय खा उसुलुय थांबानि लगलगिनो बरक बुजिनाबो रोंखा बुजिनाबो सिखा एबं साइबो मानखा तावासो ताय कक बांनानै नांलाय दिया हानि बागै हास्ते गोनाङै ताबु ताय साना नालिया डिस्ट्रिक्ट लेवल सब डिविजन लेवल क्लाब लेवल गामि लेवल अब हाइख्लाय ताबो लेखा दुम्पा गरै त्रिं पान्दा खालायनाय दंलायखा ताकलाय बाहाय न गोबां मा जागाबो अतर सिकन लेखा दुम्पा गरैखा आगे जों ताकलायनि टिमिनि वानसुका दा खातों रिमानखा बिसि गोतान खायनायनि बागै अब कैसा एक धाप चिनी सक्सेसफुल होनी मानो फेबा जों न ब्रुम ब्रुम चिनी तालहिं एक तारिख हायकाबा तिप्रा इरा त्रिं बिसि गोताल न ब्रुम ब्रुम जों गुबुननि बिसि गोताल पालेबा हायकाय बखावा हाबरि मायाखौ आबनो जों तेबो कामगे खातों रेनानि बागै तेबो खाहाब रेनानि बागै जों MFK नि ताकलायनि सिमिखाय तालहिंनि पहिलानि साल बिसि गोताल
22 तारिख डिसेम्बर जों प्रग्राम आयोजन जगालि खालायखा कतर खायनो खायनाय ओ जागाव दंनाय दिनै फुड फेस्टिवल दंनाय सेमिनार दंनाय पाठ्यक्रम काकाय हुकुम पान्डाराव दंनाय अब 21 तारिखनि हराव खायमानि बाय बाक्सा नंनाय माखाम खाय जों बिसि कताल हिसाबै साल जों तान्दिनो खायजेनाय आबनो सबसे नांगौमानिबा गावमा हाके खायते खायते जों जतन नग्रुम ग्रुम যেমন উদাহরণস্বরূপ চিনি কাব্যামতায় जों नुगौ जैसे गरै बिखरा हल फाल जाने फानो बांलानि नवबर्ष हाकैनो ओ खाना चिनि बांलानि नवबर्ष बिसि कताल तमा समा राथे चलायो आमा समा रमि चलायो बाजाना आमा समा पाइ चलायो अब केवन के होतै साना नागिया दागिना नागिया the same इंग्रेजीनि बिसि कताल हायनो 1 जानुवारि हाकैनो अब जतन खातुन खाजानाय बिसिदि क्लाइरि कताल चुमता तुमनाय जाम गाहाम पाइ चलायो केवन के होतै दागिना नागिया फेबा उचिनि बाय थांनि नखाय जों खावारि माया गाहामका पयतसारि माया सुबनि बागै जों नबुंब्रम खायचुगि मायाखौ फेबा ताबु जेंखा गा आबनो तेव गाहामकाय मजबुत खालायै जों एमएफ केन ताबु जेंसिनाय 22 तारिख दिनै ट्रिं बिसिकताल और ट्रिं बिसिकताल दिनो जों पान्डव खायचनाय जामु चासनाय रि कताल जों कताल बुथुमसिनाय नै वानसुगै जों ताक्लाय अमाहाके स्टेप नलाहा खाख्लायो जों अमाहाके ना कन्टिन्यू खालाय थानाय थाङै जों बेबा खास दिनै दंनाय दिनै ताखु बुखुब दंना कहनाय अमाहाके ना गुरुं गुरुं दिनै बिसिकताल ना बरम रुबै हामजाबै पालायनांथन आबुनि बागैनो जों ताक्लाय के दुलाखा खायनाय नगै सिद्धांत नालाखिया हायपानो ताक्लाय जेखाने जेखाने चिनि ट्रिं बिसिकताल पान्डा कतर मुइ दङ जों जागाव जे खायनेर रिंखा हाकै जों बरक रहनाय चिनि एमएफके नि आदं सम अरनि रिसोर्स पार्सन नङै बरक थाङो मानजाक बायनाय दिनैनि चिनि खायसे एक्जिक्युटिभ मिटिंआव जों आबगाहाय सिद्धांत नायफायखा आवनि बिसिङाव जों किसा सावानो जत जागा जतन बुंता साइमान ग्ला पलेनो याथेक बारा अब खाय आथाई बारी जागो खुवाय और चिनि एमएफके नि खरंनै जों आदं रहनाय बरन आरो गेस नै थाङै माजोंनाय एमएफके नङै अन बिहाबाव आबुनि उनाव दङ 20 तारिख आबखै तुला सिख आरो बाहायनो बरक जों कचारखा चिनि एमएफके नि आदं नङै थांनाय बरबार थाङै गेस संनाय आदं संनाय आबं बरक एमएफके हायकेन बरबार थाङै बरक बाक्सा मिलुइ आ बिसि कताल पालायनाय आबनि जागलते बर हरजानाय खिनि बरक दङ खा कताल क्लाब गरिया सादुपारा सुमिलि हाति आरो बसिनि एमएफके नि बरन बरक कचारखा एवं जों आबनो रेसपन्ड खा चिनि आरो चिना दंसं आरो थांनाय नंदननगर आगरतला आरो बाहायनो कतर बाय खायनो नानाय दङ आरो बाहायनो बरक जों बाय गोनोंखा बरक सानखा जों चिना दंसंनो रहनाय आबनि यागलबो दङ रतनपुर तमो कनाइबारि ताकरतला यट क्लाब सुमिलि हाति आबा हायके यां साउथ आइ नर्थ गोबां जागा दङ जोंहासो तिनासो गोबां बटाङासो सागरालिया गाय बरक सिरवासो बांथाय बा जत जागा सानपन जासो रहरमानग्ला हायपानो जों नागाके जों मेटेरियल जों पाठंनाय चिनि बयरक जों रहरबायनाय जों जेखाने ट्रेनिं खालायो बरनो केबनो कतर केबनो चिकन चिनि मकल करै चिनि मकल बरक जतन बाक्सा समान एवं समान जों बरनो रेसपेक्ट खालायो समान जों बरनो बरं दङ आरो बिसिं चिनि एमएफके नि तरफ थैके कायसा कयमु जों आबो बिसिबा बिसिदक सकांनि चिमिनो जेंगि फायमानि साइ फायमानि हपंग्लांसा आइ प्रग्राम खायमानि गोबां बरक आबनो जाजानाय दङ जाजाया दङ हायपानो जगखौ गैया जों खालायमा दङ आबनि कारनखा जों स्टेट लेभेल होनै जखन खायगा हाख्लाय बलायखाय हाकसालनि हासो बेसारन बरक फायनाय बोरै बोसा जारे बोसा का आबरनो जुदि जों हरनि 12ता जरा खाय याकार खांखाय बरक थांनानै बेलाय बेजवाङो का बन कौनो वानसुगै जों यगयाखौ गैया खालायमा फायगा बन बागैनो जों बार सावो
state level जों खायाबो जानिया जा आमचाय जानिया जा एरिया नतै खायजा हाकाय आरो हरनि 12टा जरा बिसि कसामनो नायरगि पायि बिसि कतालनो यासागै जाति फोनांलायै बाजी पटका सगलायमानि यागुलो पान्दानो मुथागि हाकाय बाकी मुक्ति बताय हना नांलिया गाय बरंनि तमुमो किसा देरामा तंगना देरामु बताय इंलिया गाय जत दिगानो सेफ साइड तंगो हनै जोंहा बवां सुगै आ 4-5 বছর सिगां किमेल जों गय फायो दाबो बो गयन दङ तेबो गयनाय ताकलाय बो हायनो ताकलाय जखन पांजी पाइबै खाबा आबोनो खायसुक माया फानो जेमाननाय सम्भब खांकै 12टा जरा खायै याकना नोंथन फेबा बसकानि बिसि रावनि किमि हकाय पुइलानि किमिनो कक साबलायै पुइलानि किमिनो आवाय खायै जों हरनि 12टा जरा बिसि कतामनो नायरगि हर बिसि कतामनो यासाक समनि उलो पान्दाना पाइरे हकाय बेलाखे जानाय जतने बागे गाहाम होनाय हिने जों खाखाय आबोनो किनि कयबो दंनाय हकाय ताइतां ताइ सानानि तो आसेक स्टेट लेवल ताकलाय कायजाक लाखा स्टेट लेवल बोलते जों एमएफए नि इंगे स्टेट लेवल ताकलाय कोनो जा खालिया हकाय जेखाने खायो आप तो जत जखन स्टेट लेवल इसलाय नेशनल लेवल सब लाई दं ताबो तमा जों एमएफए नि इंगै मुक्ति जागा स्टेट लेवल नै आपा जों साथकनानि कोलियाबा जों जतनो आबो स्टेट लेवल दो जों जतनो आबो नेशनल लेवल हानो नुबो तालखिनि पुजा साले अब 22 तारिखो खनर बम हे पान्दा बरफ खाय आबो गाय ताकलाय जों आगरतला दसरथ भवनो खायनाय गाबोनो 20 तारिख डिटेल्स सायखनानै जों जेनेरेल सेक्रेटारि जों दिनाबो सामु बागजाक नका फुरानो बागजा गानि पार्ट आंसो जरना साय पाइरेसनो गावनि जागुलो आं तिनि जेनेरेल सेक्रेटारिनो कयनाय जे तिनि 22 तारिख हायकाबा तिनि बिसिकताल तालहिं पहिले 1 तारिखो ब जागा तिनि पान्डा जुगाली मुंखा ताम ताम होय खायनाय ताव तिनि जिएस पान्डा 22 तारिख डिसेम्बर पहिले तालहिं व साला जों इन हाउस प्रोग्राम खायनाय इनि जों सुका कतर ततां खिले जों कासकन खो खनाका ने जोंका 1434 तिब्रा बिसिकताल पान्डा के 10 हुकुम गवनो खायनाय इंगे तिनि नगर प्रोग्राम हजारा फूड फेस्टिवल तंनाय इंगे आवाज 2 pm इनॉग्रेशन खायनाय बारै जंजाका तिनि नगर तंनाय एडिसिनि honorable chairman and chief guest तंनाय honorable welfare minister Tripura इंगे guest of honor तंनाय honorable MDC जों बिट्टु वर्मा इंगे preside of our president MFK welcome address assistant general secretary the vote of thanks vice president MFK इंगे जगह चिनि calendar wall calendar both the wall and desk calendar release खायजांनाय इंगे चिनि जों magazine yearly literary magazine खलंना बवातिनो release खायजांनाय इंगे बनिया गलखाय 4 pm को जों seminar खायना तिपायर exclusively तिपायर ति इंगे जगह तिपायरनि historical background and all the tanken rakazaka borni kunti फायजाका अबरखौ सालायजांनाय इंगे बनिया गल 6 pm open session थांनाय जत बेरमनि बरफ फैया जगह मानजाबै जे कोनो क्वेश्चन जे कोनो सोंमुं जे सिलाव जों मनोरम जों सिलायमान बनिया गल जों 6:30 pm cultural program short cultural program 1 hour जों खायनाय किजा वासुका our folk based cultural program okay tegajin program all bisikatan salon phaina tongmano ro blood donation ya blood donation जों wa salon kicha joto jaga no bisikatan panda khaiman bagi charo kicha month yen bagai जों first week February was the blood donation program obno ri chini khaide obon जों taklaini short je program Sir, जे एडीसी रगस हेबानो खाब्राव 1435 नि पालाय बायखा ताकलाय तनरक 34 हबो ताम मेसेज राय जतलो करो our message here it is a counting method very simple उनका ताकलाय 2024 590 क्रिस्टल तिब्रेरा चखाय 590 नि जस्ट 590 2024 590 माइनस करके ताकलाय जे कोयो बनंनाय very simple इंगे बरगाबो लाखातनि बाक्साबो रंमे रंगाव किजा मिस्टेक दंनि इंगे ताकलाय 34 नंनाय 34 नंनाय डिसेम्बर 22 हमबाय